खौरांगिरि गौथुमनि जे वार्कशप बे मथंगा चक बे तामुलपुराव जे जथुमनाय बे हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै आङो जोबोद गोजोनग्लायनाय मोनदों। बेनि थाखाय डिजिटेल बर' खौरांगिरि गौथुमनि मानगोनां आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि बिथांमोनजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानगिरि बिथांमोननिसिम आङो रोजा रोजा साबायखर बावदों। आङो बेखौनो बुंगोन जे दिनै जे जोंनि लाइमोन माने सेंग्रा सिख्लाफोरा जोंनि हारिनि जे मोनसे गोनांथि जे मेडिया बेखौ आबुंथारै नङाब्लाबो बबेबा मोनसे लेभेलसिम माने सुंथानो थाखाय जे बिथांमोना गावसोरखौ बावसोमदों। गावसोरखौ बावसोमनायनि गेजेरजों डिजिटेलनि जे मोनसे आशिर्बाद बा डिजिटेलनि मोनसे एडभान्टेज बेखौ लानायनि गेजेरजों पर्टेल माखासे चेनेल माने बा ब्लग माने चेनेल खुलिनायनि गेजेरजों जे जोंनि हारिनि गुबुननो फोरमायनो गोनां बाथ्रा, गावजों गाव फोरमायनो गोनां बाथ्रा, सरकारनो फोरमायनो गोनां बाथ्रा, जोंनि राजखान्थियारि बा संबिजिरारि माखासे मोननो गोनां बाथ्रा, नैबे बाथ्राफोरखौ गुबुननो मिथिहोनांगौनि थाखाय जे जों बबामोन बे समाव जोंहा गावहानो मोनसे राव, गावहानो मोनसे मिडिया बा गावहानो मोनसे चेनेल दिनै जोङो जोंनि लाइमोनफोरनि नाजानायनि थाखाय दिनै दङ। बेनि थाखाय बेनि गेजेरजों जोङो दिनै फोरमायनो नाजादों। बेनि थाखायनो आङो बिथांमोननिसिम आङो रोजा रोजा साबायखर बावदों। जोङो गोबां समनिफ्रायनो जोङो बुंबोबाय थादों जे दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि हारिखौ जौगाहोनांगौनि थाखाय जोंनो माने टिभि चेनेल नांगौ बा निउस चेनेल नांगौ। जेरै मोनसे हादरखौ जौगाहोनो थाखाय माने फर पिलार जेरै लेजिसलेटर, डेम'क्रेसि बा दिनै माने एक्जिकिउटिभ बा मिडिया बेखौ नांगौ जायो। थिग जोंनि हारिखौ जौगाहोनांगौनि थाखायबो जोंनो बेफोर गासिबखौबो नांगोन। बेनि थाखायनो जोङो एक्जिकिउटिभ मानसि दिहुननो थाखायबो जोङो नाजादों, लेजिसलेचार मानसि दिहुननो थाखायबो नाजादों, आरो दिनै माने मा होनो जुडिसियारि लेभेलाव मा खामानि मावनो थाखायबो जोङो दिनै मानसि दिहुननो थाखाय जोङो बयबो नाजादों। आरो दिनै मिडिया हाउस जोङो बेबायदि फुल ब्लेजेड बेबायदि नङाब्लाबो डिजिटेल मिडियानि गेजेरजों जे जोंनि लाइमोनफोरा जेबायदि सिगांदों बेनि गेजेरजों जों जथेस्थ' जोङो मदद मोनदों। बेनि थाखाय बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावदों। आरो बिथांमोननि लामा दावगालांबाय थानायाव दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लायबो मदद खालामगोन। आरो दिनै जोङो मा होनदों, जोंहा गोबां बेबायदि जेंना जेंगोनाफोर थायो जेराव माने गुबुननि बांद्राय एटेनसन मोननो नागिरा। दा बेबायदि समाव जोंनि बे माने पर्टेल निउस चेनेलफोरा जथेस्थ' माने मदद होदों जोंनि थाखाय। आङो बेखिनि बाथ्राखौ आङो दिनै मोनदांदों। दा बेवहायनो लाइमोनफोरखौ मोनसे खावलायनो लुबैदों, बियो मोनसे दिनै माने केरियारबो जानो हायो। दा बेनि थाखाय जोंनि लाइमोनफोरा ओरैनो थास्लायस्लाय बेफोरबायदि माखासे केरियारफोरखौ सर्ट टार्म माखासे डिप्ल'मा बा सर्ट टार्म माखासे कर्स बा अरियेन्टेसन माखासे माने प्रग्राम बेबायदि मोनसे स्किलफोरखौ माने लानायनि गेजेरजों बेफोरबायदियाव लासै लासै जुदि आवगायबोयोब्ला बेनि गेजेरजों खामानि मावनानै गोजोननायबो मोनगोन, ससाइटिनि सोमोन्दैबो मिथिगोन, डेभेलपमेन्टनि सोमोन्दैबो मिथिगोन, आरो गभर्नमेन्ट प्लास माने मिडिया रिलेसनशिप माबायदि सोमोन्दो बा मिडिया प्लास माने पाब्लिक सिटिजेन माबायदि, नैबे बाथ्राफोरखौबो जोङो मिथिगोन। आरो मोनसे देशआ माबोरै रान जायो आरो मोनसे देशखौ माबायदि डेभेलप खालामनो हायो, मोनसे हारिखौ माबायदि डेभेलप खालामनो हायो, जोङो बे मिडियानि गेजेरजों जोङो मिथि मोनो आरो मिथि हायो। बेनि थाखाय बे स्कपखौ जोङो साफ्रोमबो लानो हायोबा मोजां। गोजोन्थों। दुलाराय बर' डिजिटेल खौरांगिरि गौथुमनिसिम आंनि गोरबोनि साबायखरखौ बावहरदों। दा बिथांमोना दिनै तामुलपुराव जोबोद मोनसे मेहेर गोनां हाबाफारि लादों आरो बे हाबाफारिया जाबाय जे खौरांगिरिफोरनि मावबादा। अदेबानि खौरांगिरिफोरा माबायदि खौरां बुथुमोब्ला समाजनि हारिनि जौगानायखौ लाबोनो हायो बिनि सायाव बिथांमोना सावरायनो थाखाय दिनै गोबां आलासिफोरखौ लिंनानै लाबोदों आरो बिथांमोना बेवहाय सफैनो हादों। आरो आंबो बेवहाय आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारियाव नुजाथिफैदोंमोन। दा बेयाव फैनानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों। दा दुलाराय बर' डिजिटेल खौरांगिरि बिथांफोरनिसिम आंनि खावलायनाया बेनो जे बिथांमोना दिनै जि थांखिजों बे हाबाफारिखौ लादों बे जोबोद मोजां जादों आरो बे खौरांगिरिफोरनि जौगानाय लाबोगोन, समाजनि जौगानाय लाबोगोन आरो हारिनि जौगानाय लाबोगोन। दा बेनि गेजेरजों खौरांगिरिफोरखौ आङो मोनसेल' खावलायनो नागिरदों जे खौरांगिरिफोरा जिहेथु जोंनि भारतनि हादोरनि संबिधाननि जि ब्रैथि खुन्थिया होननानै बुंनाय जादों, दा बिथांमोना जुदि मोजां खौरांखौ जुदि फोसावनानै समाजनि गेजेराव होयोब्ला जोंनि समाजा जौगालांनो हागोन। दा ओंखायनो आं बुंदों जे जोङो गावबा गावनि बेक्तिगत सार्थनि खोथाखौ साननायनि सम बिसेसकै जोंनि बर' खौरांगिरिफोरनि गेजेराव दा जायाखै। खारन जोंनि खौरांगिरिफोरा बा बर' बिजोङाव डिजिटेलि जि निउस फोसावनाय हाबाफारिया दा गोदानैसो जादों। दा बेनिखायनो जों समाजनि जौगानायनि थाखायनो बृहत्तर सार्थआव जोङो खामानि मावलांनांगोन आरो बयबो गावबा गावनि इथिक्सनि सिङाव थानानै बे हाबाफारिखौ मावलाङोब्ला निश्चय समाजा जौगालांगोन आरो मोजां लामाथिं थांनो हागोन होननानै आं सानदों। जिहेतु डिजिटेलनि जुगाव। बयबो मानसिफ्रा न'आवनो थानानै बायदि बायदि रादाबफोरखौ मोननो लुबैयो आरो बेबायदि बेलायाव जे जों पजिटिभ निउसफोरखौ न'आवनो थानानै जाहाथे मोननो हायो, बेनि थाखाय बयबो खामानि मावलांथों, आं बेखौनो खावलायदों।